Good evening, brother. Yeah. Welcome to our village. Welcome खालामबायलै गोबावजों खेनसे फैफेरखांबायमोन नामा? सिगां फैबाय खनसे फैबाय ना? नोंखौ जों जोबोर मोजां मोनो। धन्यबाद। ब्रादार हाबानि आलफ्रेडनि हाबानि मोनसे स्पेशेलफोर मोजां मोनबाय फैनानै हाबा जाबाय आदा आलफ्रेड बिथाङाबो डक्टर आलफ्रेड बसुमतारी दिनैनिफ्राय एखेबारे आलादा जाबाय आरोखि जिबना मेथाइफोर एसे देंखोफोर दा जागोनदां अके अल दा बेस्ट ब्रादार ब्रादारा दंखायो मोजां मोनदों ब्रादार ओमफ्राय गय बायदिसिना जाया नामा ओंखाम जाखांबाय जाला Thank you. कैमरा में हाँ कैमरा में एक बार हाँ जाबाय रिल्स बादि खेबसोना माखो बस जाबायना वाह गुड रंजानाय होदो
जय बानकुदानि जय जय बानकुदानि जय जोंनि गामियाव वेलकाम फार्स्ट टाइम ना गामियाव फार्स्ट टाइम हाबदों थांनायाथ' बे लामाजों थांबाय थायो जों नोंखौ मोजां मोनो माबायदि जादों ओंख्रिफ्रा एकदम बरिया बरिया ना मोजां जादो दे थेंक इउ फर कामिं ओरै ओरै अनलाया नै नाया नै मोनबाय हेलौ माबायदि जोंनि गामिनि ओंखामालाय गोथाव ना गोथाव औ जाबाय दा थिगै जाबाय जाबाय मोजां जाबाय ओंखाम